फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै जोङो दिनैहाय 1 नं गसाइगाव समस्तिनि थाखाय जोंनि UPPLनि बिजाथि अनिन्द बसुमतारीनि जानानै जोङो बेवहाय फाथैबारि गामियाव मोनसे पकेट मिटिं लादों आरो बे हाबाफारियाव गोबां जोंनि रायजो राजा बिथांमोना बाहागो लाफैदों। बेयाव बर'फोरजों लोगोसे जोंनि सानथालि भाइ बिथांमोनाबो बाहागो लादों। जोबोद गोजोननाय मोनदों जेरैबायदि पाब्लिकनि मोनसे रेसपन्स, पाब्लिकफ्रा जेरैबायदि जोंनि हांख्रायनायखौ गनायनानै बिथांमोना अखा हाब्लाबो बोथोर गाज्रिब्लाबो दिनै साथा हमै हमै बे मेलाव बाहागो लाफैदों। बेनो फोरमायो जे फैबाय थानाय जे 9 तारिखआव जानो गोनां जे भट बेवहाय 1 नं गसाइगाव समस्तियाव जोंनि बिजाथि अनिन्द बसुमतारी बिथाङा देरहानो थांगासिनो दङ। आसाम गभर्नमेन्टआ एपइन्टमेन्ट होनो बा इन्टारभिउ होनानै दिनै इन्टारभिउआवबो पास जाबाय, एपइन्टमेन्टल' होनो बाखिसै। नाथाय UPPL हिसाबै जोङो जिहेतु बे खेबावहाय जोङो हारसिङैनो जोङो इलेक्सनाव जोङो बाहागो लादों आरो BTIनि जे 15टा समस्ति दङ बे 15टा समस्तियावबो जोङो बिजाथि होदों आरो बिनि बादैबो BTCनि बाहेराव 4 समस्तियाव जोङो बिजाथि होदों। दा बे गासै जे 19टा जे जोङो समस्तियाव जोङो बाहागो लादों बिनि गेजेराव जोङो 10निफ्राय 12टा समस्तियाव जोङो देरहागोना जोंना रोखा जानानै दङ। मानोना जोङो जेराव जेराव फोसावदिं मेल जोङो खालामदों जोङो नुदों गोबां गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्रा UPPLखौ पावाराव फैफिनजानाय बा जोंनि UPPLनि MLA खौ देरहाजानायखौ लुबैदों। मानोना बे थांनाय दान मोनब्रै मोनबायाव गासिबो हारि माहारिनि मानसिफ्रा नुदों जे हाग्रामा महिलारिया BPF आ सरकाराव फैफिननायनि उनाव जोंनि बे BTRआव मोनसे असान्ति परिबेस जानानै दङ, जेखौनोखि रायजो राजा बिथांमोना साबजानाय मोनाखै, जायनि थाखाय जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय UPPL दोलोखौ बिथांमोना सापर्ट खालामनानै जोंनि BTRआव मोनसे पावारखौ बेलेन्सआव लाबोनांगौनि थाखाय बयबो दिनै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय आवगायबोदों। गावसोर बुंगोन, खिन्थु जोङो बुंनो हायो जे दिनै माने खालि बर'ल' नङा, गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्रा UPPLखौ अनसायदों आरो माने जेखि बुङा इन्डिया, मानोना थांनाय बाराव BPF आ गोबां हारि माहारिफोरखौ थगायबाय, जायनि थाखाय दिनै माखासे गोबां हारि माहारिनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि जानानै खामानि मावगासिनो दङ आरो बेखौनो मोनसे सुजुग लादों जे कालसार लाखिनांगौनि थाखाय बिथांमोना मोनसे सुजुग लादों आरो बे MLA जे इलेक्सन जानो थांगासिनो दङ 9 तारिखआव बेवहाय माने गोबां बेबायदि माखासे साइलेन्ट भट बा गोबां बेबायदि माखासे जायफ्रा माने सायाव बेबायदि नुजायाखै, खिन्थु गोबां रायजो राजा बिथांमोना भट होनो थाखाय UPPLनि थाखाय भट होनो थाखाय रेडि जानानै दङ।